अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै। अदालगुरि रामपुर चकनि HP petrol पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिया 21 जुलाइआव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टि वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर, गथ'फोरनि थाखाय सेन्देल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबि केयार दिहुनथायफोर, जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां एक्सेसरिज, जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घरि आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिजनि, बार्बि, गेरबार, फिसार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पन्चकुल, हट व्हील्स, निउबि, पार्लिन, मेडेला, पेम्पार।